दिनै जोङो गोदान दिल्लीयाव पार्लियामेन्ट हाउसआव भारतनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथांखौ जों लोगो हमो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि टीम आरो जोंहा सानै एमपि लोगोसेनो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो दङमोन। गुबै मोनथाम जाहोन दंमोन आरो बे गिबि बाथ्राया जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मिरुनि जुथुमा फेब्रुवारि दाननि गिबि सप्तायाव जानो गोनां बे जुथुमायाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ जोङो गेवलां मेलनि गाहाय आलासि हिसाबै जों हांख्रायदों आरो बिथाङा खोथा होदों जे बे गेवलां मेलाव बिथाङा बाहागो लागोन, जेराव 2-3 लाख रायजो राजा बा सुबुङा बाहागो लागोन। नैथि बाथ्राया जाहैबाय जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुङाव गोदान दिल्लीयाव जेरैबायदि गुबुन गुबुन गेदेमा सुबुंफोरनि मुङाव मार्क होनाय दङ लामा, दा बेबायदिनो इउएन ब्रह्म मार्क बा इउएन ब्रह्म माने फ्लाइअभार बा जायखिजाया मोनसे बिथांनो मान होनानै बे मुंखौ होनांगौ होननानै जोङो खावलायदों।